गासिबो रायजोफोरा दिनै फैना आरो नागिरफैनायखौ नुनो मोनदों बे समाव। रिहन दैमारि सारा गोलाव सम जोंनि उदालगुरि हालामनि जौगाथायनि थाखाय आरो लोगोसे जोंनि उदालगुरिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गोबां खामानि मावबोनायखौ जों नुनो मोनदों। अबिनाश बिथाङा रिहन दैमारि सारखौ गोबां गाज्रि अजद होदों। थ' मोनसे समावहाय रिहन सारनिफ्राय बिथाङा अक्सिजेन मोननानैनो माने सोलिबोनाय मानसि। थ' बिथाङा रिहन दैमारि सारखौ एसेबांखिनि बाथ्रा बुंनो मोन्थाय गैयामोन। राजखान्थियाव दान्थे बिदान्थेया थायो। थ' बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदों बानसावनानै दङ, माने समाज आरो रायजोफ्राबो मोनथिखागौ। थ' बिथाङा अबिनाश बिथाङा सासे आबादारि होननानै गावखौ माने ससियेल मिडियायावहाय फोसावबाय थादों। थ' आबादारिनि मुङाव बिथाङा गावनि जि खेथि मावहोनाय, खामानि मावहोनाय, औवा दानहोनाय बेफोरबायदिनि हाजिराखौनो होआनो, गोबां अजद दङ। थ' बिदिब्ला रायजो राजानि मा मावगोन, नङा होमबा? थ' खेथियक होनदों, मोनसे समाव खेथियकफोरखौ थगायनानै बिथाङा वाटार मिलनखौ लांनानै वाटार मिलन बेखौ फानहैनानै बिथाङा माने दिनैसिम फैसा होयैबो रेकर्ड दङ। थ' एभिडेन्सआ माने अलरेडि दंखाजोबो आरो। थ' बिथाङा दिनै फुलबारि जि कुम्भिहलि बेयाव रिजर्ट खुलिनानै बिथाङा दिनै मा फोरमायनो सानदों। थ' अबिनाश बिथांनि बुंनाया एसेबां अजन गैया, जोंबो मिथिखागौ। थ' बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा बोरै अजद थानो? 18 बोसोरनि सिंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बिनि रिजर्टआव दिनै इलिगेल जौ लोंहैगासिनो, नङा होमबा? थ' आरो अजदखौथ' राजखान्थिनि समावहाय आरो राजखान्थि दोलोजों दोलो दान्थे बिदान्थेया फैखायो। थ' बिनि गेजेराव रिहन दैमारि सारखौहाय गासैबो उदालगुरिनि रायजो राजाया मोनथिखागौ। मानोना बिथाङा सेथियावनो बेमार आजार एक्सिडेन्ट केसब्ला बिराद मैखोमै बिथाङा नोजोर बोयो। फरायनाय सोलोंथाइ बिथिङाव बिथाङा गोबां लाइमोनफोरखौ बिथाङा नोजोर बोनानै गोबां सहाय खालामबोदों। आरो लोगोसे हालामनि जि जौगाथाय बेफोरबायदि खामानिखौ बिथाङा मावबोदों। आरो गोबां माने रायजोफोरनि थाखाय हाबा जानाय बेफोरबो देरसिन खामानि। थ' बे हाबा हुखाफोरावबो मोनफ्रोमबो समाव दिनै रिहन दैमारि सारा सहाय होबोदों। आरो बेखौ उदालगुरिनि रायजो राजाफोरानो दिनै बिथांनि जानानै गसंनानै फिननायखौ होगोन। नंगौ, जों फोथायो। गोलाव सम जोंहा बिथाङा खेबनै मन्थ्रिबो जाबोदों आरो बेबायदिनो खननै MLA जाबोदों। थ' बिनि गेजेरावनो दिनै डिपुटि चिफ महरै बिथाङा दङ। थ' जोङो जेब्ला उन्दैमोन बै समनिफ्राय जोङो रिहन दैमारि सारनि दैदेनबोनायखौ जों नुनो मोनदों। आरो जोंनि हालामफ्राव, जोंनि एरियायाव, जोंनि उदालगुरि ओनसोलाव गोबां खना खनि लामानि हान्था मेला थांलाय फैलाय स्कुल कलेज लाइमोनफोरनि थाखाय गोबां माने उसुबिदामोन। दिनै रिहन सारा जेब्लानिफ्राय राजखान्थियाव आगान होनानै रायजो राजानि खामानि मावनो होननानै रायजो राजानि भटखौ लानानै रायजो राजानि खामानि मावबोनायखौ जोङो गोबां माने मोजां मावबोनायखौ जों नुनो मोनदों। आरो लोगोसे दिनै एगजामपोल जोंहा गोबां मोजां दालां भैरबखुन्दनिफ्राय उदालगुरि थांलाय फैलाय लामाया ओरैबायदि गाज्रिमोन बै समाव। दिनै आमजुलि सान्थिपुरनिफ्राय थांलाय फैलाय उदालगुरिसिम लामाया ओरैबायदि गाज्रिमोन। मनगुरुंनिफ्राय थांलाय फैलाय दिनै हरिसिंगा ओंखारनो, मेन लामायाव ओंखारनो, जोंनि उदालगुरिसिम फैनो थाखाय गोबां लामाफोरा गाज्रिमोन। आरो दिनै हरिसिंगा टु उदालगुरि फैनाय लामाफोरा दिनै गोबां गाज्रिमोन। थ' जेब्ला राजखान्थियाव आगान सुरनानै रिहन दैमारि सारा रायजोनि मावनो ओंखारबोबाय, बै समनिफ्राय बिथांनि मावबोनायखौ जों नुनो मोनदों। दे जों गोसो गोरबोजों रिहन सारखौ माने सापर्ट खालामनो आरो गोसो गोरबोजों जों मरेल सापर्ट खालामनो थाखाय दिनै गसंनानै दङ रिहन दैमारि सारनि थाखाय। आरो लोगोसे जोंजों जेसेबां लोगोफोर दङ गासैबो दुखु दाहाजों सैसोनानै थानाय, गासैबो माने गावनि न'खरा माबायदि सोलिगोन इयुनाव बेखौ बिथांमोनाबो हमदां हायाखै। जोङो रिहन सारनि सायाव फोथायनानै गासैबो दिनै गसंनानै दिनै रिहन सारखौ देरहाहोनो थाखाय जोङो नाजादों आरो रिहन सारनि थाखाय जों खामानि मावबाय थादों। रायजो राजानि थाखाय बिथाङा गोसो मोदोम बोलो होनानै बिथाङा मावबोदों।
दा बेजों लोगोसे बिथाङा जिखिनि मावदों दिनै रायजोफोरनि गेजेरजों माबाफोर मेसेज हरनो सानदों नामा जे दा बोसोरावसो दिनै गबिन्द सरकारा गासैखौ मावजोबनानै दैदेनगिरि बिथांनि मावदों जेबो खामानि गैला होनना बुंदों मा फोरमायनो सानो बे समाव थ' बिथांमोना सिमाङाव सुइजारलेण्ड नुग्रा लोगोसे बिथांमोना सोरनिबा अक्सिजेन लानानै बिथांमोना खामानि मावबोग्रा पार्टी जाय UPPL नि दैदेनगिरिया प्रमद बर'मोन थ' प्रमद मिन्स डिफेन्ड एखे बिथांमोना मोनसे समाव ओरैबायदि न'खर न'खर साख्रि होगोन थ' बेबो फेलार आरो बिनि उनावहाय दिनै लाइमोनफोरखौ फुस्लायबावदों जे फिन जेन जेड माने बिथांमोनखौ लाइमोनफोरखौ माबोरैहाय बोनो हागोन थ' लाइमोनफोरा दिनैनि बेलायावहाय गोबाङा थगायजानो जानो हागौ गोबाङा बुजिनानै बिथांमोननिफ्राय जानगाराव थादों थ' थांनाय 5 बोसोराव बिथांमोना सुइजारलेण्ड सिमां नुनाय जाय दैदेनगिरिफोर थ' बिथांमोना न'खर न'खर साख्रिनि बाथ्रा बुंनानै बिथांमोना फेलार बिथांमोना नंखाय बिल बानायना मारै फैसा बहनना जागोन बेखौ सिमां नुनायावनो बिथांमोना दिन थांबाय बोसोरनि बाजेटआ फैसाया ओरैनो थाथ'नानै ओरैनो गभर्नमेन्टजों लांफिनजायो थ' गभर्नमेन्टनि फैसाया माने BTC गभर्नमेन्टआव फैखानाय फैसाया माने खामानियावनो इउज जायाखैमोन बै समाव थ' दिनै जोंनि हाग्रामा सारनि BPF दोलोनि दैदेननायनि जि खामानि मावबोनाय जों नुथाय बेखौ जोङो गोख्रोङै मावबोनायखौ नुबाय थानो हादों गुबुनजों फिदिंजानाय गुबुनजों माने सालायजानाय बेबायदि जोङो हाग्रामा सारखौ माब्लाबा नुफेराखै जोंनि हालामनि जानानै जोंनि जनगोष्ठी जोंनि BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावबोनायखौ जों नुनो मोनदों थ' थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि बिथांमोना खामानि मावबाय जेरैबायदि सरकार सालायबाय एथ' मोजां मोजां खामानि मावदोंमोनब्ला प्रमद बर' गबिन्द बिथांमोना थ' रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ बोरैहाय माने एसेबां सोरखार सालायलायनाय पार्टीखौ थेर बेथेर खालामना BTC काउन्सिलनि प्रमद बर'खौलाय बोरैथो जोख्लायखो रायजो राजाफ्रालाय थ' फिन हाग्रामाखौ नांगौ होननानैनो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ जोख्लायबाय नङा होमबा मेन गुया मा गबिन्द बसुमतारिया गावखौनो सारेन्डार जाबाय बेनि मेन गुया मा थ' बिथाङा गावखौ मोनथिखाबाय जे आं देरहाखाला थ' बिथाङा जिरायनानै थाबाय थ' जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया बिथाङा जिरायना थाबाय नालाय आजिरा लाबाय नङा होमबा थ' बिथाङा राजखान्थिनि बेलायावहाय एसे सोलानानै गम मोनबाय खोमा आरो